खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि हारिमु चेनेलाव बरायबाय दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव मोखां देखायनानै भिडिअ लाबोनो नागिरदों आं जोंनाव खान्थाल जाफैदों गामिनि सेंग्राफोरा आंखौ देखायनोसै माबोरै जायो ओमफ्राय आं दा गयसो जागासिनो दङ हुदा जायोलै गय जाबाथाय जादावबाय थायो नोंथांमोन नायबाय थाबानो जाबाय खान्थाल जानायखौनो देखायनो नागिरदों आं दिनै राबाय गोथां जासिगोन होयो थावाना नोंस्रा माद्रायाखै anda mak nang kosong anda Angko sansuni kurungkui. Angko bara moicang betana deh. Dana onte ko kena bengkol tu boleh nak dikau kubur kena. Nei nangko ki kang. Kau nang angko sansuni kurungkui. Kau bukan sanse. Kau bukan. Kau tu dia aku juta. Sansuni agara.